गसाइगावनि सराइबिलाव सारहाद को सरवानजालि हाबाफारि खुंफुंनो लाहार फाहार। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बसगाव गेवलां गेलेग्रा फोथाराव सीमन्त चेतना मार्चा पूर्वोत्तरनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै सारहाद को सरवानजालि हाबाफारि खुंफुंनो थाखाय थामथिम खालामनाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया फैगौ 1 एप्रिलाव खुंफुंजागोन। हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइ आरो जाखांफुनाय लाइमोनफोरनि इयुन दानाय आरो जिउ खुंनायाव गावखौ माबोरै दानो हायो बेनि फारसे गुवारै मोनथिहोनाय जागोन। लाइमोनफ्रा फेग्रा मुवा बाहायोब्ला माबादि थासारिजों जुजिनो गोनां जायो आरो गावखौनो माबोरै सांग्रां लाखिनांगौ बेनि सायाव गुवारै सावरायनाय जागोन होननानै खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि विलियम नार्जारी बिथाङा फोरमायदों। लोगोसे ओनसोलनि मानगोनां साननो हनो गोरों मेलेमजिबि बिमा बिफा बिदा फंबाय आरो बयखौबो बे हाबाफारियाव जाथि धोरोम बिजिरालासे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो आरो हाबाफारिखौ जाफुंहोनो खावलायदों। बे ओनसोलनि विभिन्न जनगोष्ठी दङ गासैखौबो जोङो आरसि कमिटिनि जानानै गुरैयै जोङो खावलायहरो जे नोंथांमोन बयबो जे बे 1 एप्रिलावहाय नैबे सराइबिल खाथियाव थानाय फिल्ड बेवहाय 4टानिफ्राय बेलासिनि 4टानिफ्राय मोनानि 10टासिम बे प्रग्रामा जागोन आरो बे प्रग्रामावहाय जोङो कालचारेल नाइटबो लानाय जादों। जिहेतु कालचारखौ लाबासो इयुथफोरा जिहेतु फैगोन बेनिखायनो मेन उद्देश्यआनो जाहैबाय इयुथफोरनि थाखाय मानोना इयुथफोरानो जोंनि भबिष्यत दा बेनिखायनो इयुथफोरखौ लानानैनो बे प्रग्रामखौ लानाय जादों। खालि इयुथल' नङा गासिबो थारमाने बेवहाय इयुथ हक बा जेन'बा बिमा बिफा हक गासिबो बे प्रग्रामाव फैनो हागोन आरो जोंनि डेटआ जाहैबाय 25आवमोन एप्रिल 25आवमोन खिन्थु बेवहाय जोंहा सेन्ट्रेल साहित्य सभा जानायलाय बेखौ जोङो पस्टपन खालामनानै 31 तारिखआव लांदोंमोन। 31 तारिखआवबो ओरैबायदि जाहैबाय जिनिसा फरिखाया बियो फासयनानै 1 तारिखआव लांबाय। दा बेनिखायनो 1 तारिखआव जिहेतु 12टानि गेजेरावनो एग्जामा जोबगोन दा बेनिखायनो जोङो 4टानिफ्राय बे प्रग्रामखौ लानाय जादों। बेवहाय जोंना जिनिसा मानगोनां जोंनि दानि बिटिसिनि चिफ बिथाङा इन'ग्रेसन खालामफैगोन आरो जोंनो मामाखौ मा होनना बुङो बेखौहाय ड्राग्सनि थाखाय गुवारै ड्राग्स जाबा माबादि जायो मानसिनि देहाया बा गावनि फिउचारा माबादि नस्थ' जालाङो बेखौहाय बुंफोरनानै होफैगोन बेखेवनानै होफैगोन। बेयो जाहैबाय जोंनि सिभिलनिनो डाक्टर नीलु कुमार ब्रह्म बिथाङा आरो इडुकेसननि बिखयैहाय बुंथिफैगोन जोंनि मानगोनां सराइबिल जुमदार कलेजनि प्रिन्सिपाल शिबराम मानगोनां शिबराम बसुमतारी डक्टर शिबराम बसुमतारी बिथाङा इडुकेसननि खेथ्रआवहाय बियो फोरमायनानै होफैगोन आरो बेवहाय गोबाङानो हयथ' साननो हागौ जे जिनिसा जिहेतु कालचारेल नाइटआ अखा थमब्लेट जानो हागौ खिन्थु जों बेबायदि खालामनाय नङा। मानो होनोबा जोंना मोनसे डिसिप्लिन दङ बे डिसिप्लिनजों जोङो माखासे सिस्टेम दं बेजों जोङो लांगोन। बेनिखायनो थिग 4टानिफ्राय 10टानि गेजेरावनो गासिबो खामानिया मावफुंजोबगोन।